हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु इउ लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरोना भिडिअखौ भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामबा आं गोजोनगोन आरोना लोगोफोर दुखुनांथाव लोगोफोर दिनैनि भिडिअआ लोगोफोर आं बे थास' बिबार होननायखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव बयबो नुखाबाय आं जोबोद रागा जोंदों आरोना दुखु मोनदों आरोना दिनै दुखु मोननानै रागा जोंनानै साब्रै खामला होनानै थास' बिबारखौ एवस्रां होजोब्बाय आरोना थास' बिफांफोरखौ बागानाव जेसेबांनाखि थास' बिफां थास' बिबार दोङो बेखौ गासैखौबो एवस्रां होजोब्बाय आरोना रागा जोंनानै मानो एफा बिदि भाइरेल जाखो नङा नङा लोगोफोर नोंथाङा बेबायदि भाइरेल जाबाय थायोबा साला इउटुब खुलिबानो बेफोरबायदि भाइरेल थास' बिबार साला थास' बिफांखौनो बेसेबांनाखि बागानाव थास' बिफां थास' बिबार दङ गासिखौबो एवस्रां होजोब्बाय आरोना नायदो लोगोफोर नायदो साफा एवस्रां होजोब्बाय आरोना नायदो ओइ खाथिबि सब खाथिबि दे साला ओइ थास' गाछटा सब खाथिबि एकटाও ना राखिबि साला इमान रागुचिना मैं আজি नाकि सब खाथिबि बिराद रागा जोंदों लोगोफोर आंना बिराद नुकसान जाबाय दिनै बेखायनो रागा जोंनानै बिदि भाइरेल नायनो बानानै जेसेबांनाखि थास' बिफां थास' बिबार दङ गासिखौबो एवस्रां होजोब्बाय आरोना रागा जोंनानै लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर आंनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनाया लोगोफोर नायदो नै एवस्रां होजोब्बाय आं रागा जोंनानै नायदो बिराद रागा जोंबाय आरोना लोगोफोर थाम्फै आरो थाम्फै रागा जोंबाय रागा जोंनानै दिनै भिडिअ खालामदों लोगोफोर थाम्फै अरनायखौबो आं खेल लालायाखै आरोना रागा जोंनानै थाम्फै गोजा आयु साला थास' बिबार नोंनि थाखायनो बेसेबां खस्थ' लानांदों आं दायो साला नायदो लोगोफोर नायदो मोनसेबो दोनला आं थास' बिफां साला बबेनि थास' बिबार भाइरेल इउटुब खुलिबानो साला फेसबुक नायबानो थास' बिबार नायदो नै आरो बाजाराव थां साला थास' बिबारनि दामा बेसेबां दावखोदों मिथिगौ नोंसोरो लोगोफोर बिराद दाम जानानै दं आरोना थास' बिबारा आयै रागा जोंनाया हाला आं साला एवस्रांजोबहोबाय आं रागा जोंनानै दिनै थास' बिबारा बबेनि बे नायनां लोगोफोर नोंथांमोना माबोरै मोनदों लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर दिनै रागा जोंदों आरोना नायदो नै लोगोफोर एवस्रां होजोब्बाय आं साफा नै साला थास' बिबार मुथासेयावनो 100 200 जानानै दंना साफा एवस्रां होजोब्बाय रागा जोंनानै नायदो नै आंना बेसेबां लस जागोन दिनै नङा लोगोफोर गैयाबाबो 500 साब्रैजों 2000 थांसिगोन आंना लस लोगोफोर जोबोद नुकसान जाबाय आरोना दिनै लस बबेनि थास' बिबार बियो नायदो लोगोफोर नोंथांमोना बिसास खालामाबा नै बेसेबांनाखि थास' बिफां दङ एवस्रां होजोब्बाय आं नै नायदो नै साफा लोगोफोर नोंथांमोनाबोथ' बयबो नुखाबाय थास' बिबारा माबायदि भाइरेल जादों लेथ्रा नङा बेसेबां लेथ्रा साला थाम्फैबारि लेवारबारि नङा जोबोद दुखु नांदों आरोना दिनै बेखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायनाय जाबाय गाज्रि मोना नोंथांमोना लोगोफोर नोंथांमोना थास' बिबारनि फेन बा नोंथांमोना दुखु मोननो नाङा आरोना नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायनानै रंजायोबा रंजादो दुखु जायोबा जादो बेनोसै आरोना लोगोफोर नायदो नै नोंथांमोना बिसास खालामाबा आरो एवबावगोन गोबां दङ बिराद गोबां दङ नायदो बागानाव थास' बिफां गोजा नायदो नै साफा खालामगोन दिनै दंस' खालामजोबगोन आं दिनै थास' बिबारखौ नायदो नै आरो थास' बिबार चेनेल
नोंथाङा भिडिअखौ नायदोंबा नोंथांखौबो एवस्रांहैगोन थास' बिफांफोरखौ एवस्रांनाय बायदि। नोंथाङा बिराद गावनि जालायनाय मालायनाय बेफोरबायदि बिसिनायाव उन्दुलायनाय गुसुं गुसुं गारलायनानै खिबु मावग्लुबलायनाय भिडिअ खालामदोंना नोंथांखौ दानस'हैगोन र' थास' बिफां दानस'नाय बायदि दानस'हैगोन आरोना नोंथांखौ। नोंथाङा भिडिअखौ नायदोंबा माबारै थाबैनो माने आंनाव नोंथाङा क्षमा निमाहा बिहराबा नोंथांखौ दानस'हैगोन आरोना थास' बिफां दानस'नाय बायदि। नोंथाङा गाज्रि मोननो नाङा, नोंथाङा दुखु मोननो नाङा आरोना। नोंथांनि थाखाय आं जोबोद लस जानायखायसो आं रागा जोंदों आरोना। भाइराल बेसेबां भाइराल नायबावनो फेसबुक, इउटुब, इन्सटाग्राम नंगौना नङा लोगोफोर? दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा। नायदेरनाय लोगोफोर बिराद नुकसान। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। दामाने भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम लोगोफोर। थ' बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।